स्ल'गान बुंनाय जागोन। बे स्ल'गान मथे बयबो जाहाथे बुंलाङो, जाहाथे बिनि बारगा बुङा, बेनि थाखाय जों गुरै। আমাক ভূমি অধিকাৰ লাগিবই। We want justice. Long live, long live! जय बर' हारिनि। जय! जय बर' हारिनि। Justice, justice! नोंथांमोना दिनैनि बे रेलि No rest, no rest! दिनै गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फिसा आफादा दुलाराय बर' फिसा आफादनि बिथोन बायदियै दिनै नैबे सप्ताह समानथाइ जिल्ला, बे जिल्लायाव जों CDPO, district deputy commissioner बिथांनो जोङो मोनसे मेम'रेन्डाम गथायगोन। आरो बे डिमान्डफ्रानो जाहैबाय जि जोंनि बा बिकेडाब्लिउसि दिनैसिमबो जे भिलेज नटिफिकेसन जानांगौ, बे जायाखै। आरो जि काउन्सिला सम जि फुल फ्लेज जानांगौ, बे जायाखै। आरो जि इलेकसन जि थाबैनो इलेकसन फाथिनांगौ, बे डिमान्डजों जों खालामनाय जादों। आरो बिटिआर एकर्ड बाय बे एकर्डनि 6.3 दफा बायदियै जोंनि फरायसालिफ्रा, कलेजफ्रा दिनैसिम जि प्रभिन्सियेलाइज जानांगौ, दिनैसिम जानो हायाखै। आरो बेनि अनगायैबो जोंनि जि बर' माहारिनि जि हानि मोनथाय, हानि मोनथायनि जि फोरमान बिलाइ, बेखौ दिनैसिमबो जोङो मोननो हायाखै। फरेस्ट राइट एक्टनि आन्दाराव जि 2006नि जि दफा बायदियै जेरैबायदि जों हानि मोनथायखौ मोननांगौ, बे मोनथायखौ जों दिनैसिमबो जों मोननो हायाखै। आरो लोगोसेनो बिटिआरनि जि दफा बायदियै कार्बि हालं बा डिमा हासाव ओनसोलाव थानाय बर'फ्रा जेरैबायदि एसटि हिल्सनि स्टेटास समान मोनथायखौ मोननांगौ, बेखौ जों मोननो हायाखै। आरो बिटिआराव जि 125 एमेन्डमेन्ट बिलखौ नैबे गोजां बोथोरनि सेसनाव बेयाव रायलायनायनि गेजेरजों बा बेयाव बिल पास खालामनानै बिटिआरनि थाखाय 1500 खौथि रांखौ बाजेट खालामनानै बिटिआरनि थाखाय बिल खालामना होनांगौ। आरो बेफोर गासै जोङो डिमान्डखौ लानानै जोंनि गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फिसा आफादाबो मोनसे रेलिनि गेजेरजों सिडिपिअनो जों गांसे मेम'रेन्डाम जों गथायगोन। आरो बेखौ जों जोबोद सान्थि भाबै, गोजोन भाबै जों बिथांमोननो जों जे गोसोखां बिलाइ जों बेखौ गथायगोन। जुदि सरकारा बिनि सायाव जेबो राहा लायाबा मा खालामगोन? बेनि सायाव सरकारा जेबो राहा लायाबा उननि समाव जों बिथांमोननि जों जेबो रेसपन्स होआबा उननि समाव बेनिख्रुइ हयथ' बांसिन गोख्रोंसिन आन्दलना जानो हागौ। आरो আজি সমগ্ৰ অসমতে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই এই প্ৰতিবাদী কাৰ্যসূচী হাতত লৈছে। আমি গোলাঘাট জিলাৰ নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাইও আজি আমাৰ এই সৰুপথাৰ সমজিলাৰ আমাৰ অফিচত আমি গোলাঘাট জিলাৰ নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাও আমাৰ কেন্দ্ৰীয় সমিতিৰ নিৰ্দেশ মৰ্মে আমি বিটিআৰ চুক্তি যাতে আখৰে আখৰে ৰূপায়ণ কৰে চৰকাৰে, কেন্দ্ৰীয় চৰকাৰ আৰু অসম চৰকাৰে, এই মৰ্মে আমি আজি গোলাঘাট জিলাৰ নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই ইয়াত আমি আজি এই প্ৰতিবাদী কাৰ্যসূচী হাতত লৈছোঁ, যাতে আমাৰ বিটিআৰ চুক্তিত যিখিনি দফা আছিলে, এই দফাসমূহ যাতে চৰকাৰে আখৰে আখৰে পালন কৰে। আমি এই কথাটো আমি জনাবৰ বাবে আমি সমগ্ৰ অসমৰ লগতে আমি গোলাঘাট জিলাৰ নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাইও আমাৰ এই আমাৰ সৰুপথাৰ সমজিলাত আমি কাৰ্যসূচী হাতত লৈছোঁ। হয়, আমি লগতে আমি আজি ইয়াত এখন স্মাৰকপত্ৰও প্ৰদান কৰিম। আমাৰ দাবী বহুত আছে। বিটিআৰ চুক্তিত আমাৰ বহুত দফা আছিলে, কিন্তু প্ৰায়ভাগ দফাই আমাৰ কেন্দ্ৰীয় চৰকাৰ আৰু অসম চৰকাৰে মানে ৰূপায়ণ কৰা নাই, মানে কামটো কৰি দিয়া নাই তেখেতসকলে। আমি যাতে এই যিটো আমাৰ শান্তি চুক্তি আছিলে 2020 চনৰ 27 জানুৱাৰীত, এই যিটো চুক্তি আছিলে, এই চুক্তিত যিখিনি মানে আমাৰ মেইন মেইন দফা আছিলে, যেনেকৈ আমাৰ বিটিআৰৰ বাহিৰত আমাৰ বিকেডাব্লিউএচি, বড়ো কছাৰী ৱেলফেয়াৰ অট'নমাছ কাউন্সিল আমাক প্ৰদান কৰা হৈছিলে আমাক, কিন্তু তাত এতিয়াও ফুল ফ্লেজেড আমাক এই কাউন্সিলটো কৰি দিয়া নাই চৰকাৰে। লগতে বিটিআৰৰ বাহিৰত যিখিনি আমাৰ বড়ো মাধ্যমৰ বিদ্যালয়সমূহ আছিলে, এই চুক্তিত 6.3 এটা দফা আছিলে। তাত এই দফাত, 6.3 দফাত আমাৰ যিখিনি বিদ্যালয় আছিল বড়ো মাধ্যমৰ বিটিআৰৰ বাহিৰত, এই প্ৰভিন্সিয়েলাইজ কৰাৰ কথা আছিলে, এইটো কৰি দিয়া নাই। আৰু বহুত মানে সৰু সৰু আমাৰ ডিমাণ্ড আছে, বিটিআৰ চুক্তি এটাও কৰি দিয়া নাই।